जाय बिथांमोनहा प्राइम मिनिस्टार मदिनि उजाला गेस बख'दोंमोन बे बिथांमोननि एकाउन्टआव खनसे बुकिंआव 338 रां। खुलुमबाय आंनि एसपिक्रेसन इउटुब चेनेलाव। दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार रादाब फोसावनो सानदों एबा आंनि एसपिक्रेसन इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव गोनांथार रादाबखौ फोसावहरनो सानदों। बे गोनांथार रादाब फोसावनायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे आङो रिक्वेस्ट खालामहरनो नागिरदों एबा खावलायहरनो नागिरदों, जाहाथे जाय बिथांमोनहा आंनि एसपिक्रेसन इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैमोन बे बिथांमोनहा अन्नानै आंनि इउटुब चेनेलखौ एसपिक्रेसन इउटुब चेनेलखौ नोंथांमोनहा साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो आंनि फिसा चेनेलखौ जाहाथे लासैनो गिदिर खालामलाङो। आङो बेखौनो गले गले आङो नोंथांमोनखौ खावलायहरो। दाना आङो जाखिनि नोंथांमोननि सिगाङाव रादाब फोसावनो नागिरदोंमोन बे रादाबानो जाहैबाय, जाय बिथांमोनहा काजलगावनि अन्जना गेस एजेन्सि OHP आरो कम्पानिया, बे काजलगाव अन्जना OHP गेस एजेन्सिनिफ्राय जाय बिथांमोनहा उजाला गेस लादोंमोन एबा मदि होनाय, जेनेबा बै समाव 2018-19 बे मायथाइयाव मदिया गोबां मानसिफोरनो माने रेशन कार्डनि गेजेरजों उजाला गेस होदोंमोन। दा बे गेसआ माने बे उजाला गेसआ माने जाय बिथांमोनहा बख'यो गेसखौ, बे बिथांमोननि बेनिफिसारिनि एकाउन्टआव खनसे बख'गासेयाव दा 338 रां हाबफिनो। दा गेसनि दामा गोबां, बेनिखायनो जाय बिथांमोनहा बे गेस बख'ब्लाबो, गेस सोबनानै थिंखि बख'फिनब्लाबो माने जाय बिथांमोनहा एकाउन्टआव फैसा हाबाखै, बे बिथांमोनहा माने गोबां जारला जानानै दं। बेनिखायनो आङो अन्जना OHP गेस एजेन्सि बे काजलगावनि, आंनाबो फिसा जेनेबा साब डिलार बायदि आङो बेनिफ्रायनो लादों। गोबां मानसिफ्राबो आंनावबो दङ, सोरनाबा फैसा हाबाखै होननानै गोबां प्रब्लेम खिन्थानाय। बेनिखायनो आङो कारिगाव टु आवदां बेयाव जेसेबां गामि दं, मथा मथि 30-35सो गामिनि मानसिफ्रा, जेनेबा आं बिथांमोननो जेनेबा उजाला गेस, आं बे गेसखौ आङो सिगां बख'ना होदोंमोन। दा जाय बिथांमोना कारिगाव आरो आवदां बेजों लोगोसे बिसमुरि एसे नांफादेरहैयो, बे जाय बिथांमोना नोंथांमोननि एकाउन्टआव फैसा हाबाखैमोन आरो एकाउन्टआ बै समाव सोरबा लिंक गैयै, माने डिबिटि गैयै, बेबायदि गोबां दंमोन। दा बेफोरबायदि प्रब्लेमखौ सुफुंनो थाखाय गाबोन अन्जना गेस एजेन्सि बे काजलगावनिफ्राय जोंनि आवदां बाजाराव फैगोन बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय। बेनिखायनो आङो जाय बिथांमोना गेस बख'नानै एकाउन्टआव जुदि फैसा हाबाखैब्ला, बे बिथांमोना गाबोन 10 रिंगायाव फैनो हागोन जोंनि आवदां बाजारावनो। दा बेखौनो आङो गुरैयै खावलायहरनाय जाबाय, जाहाथे नोंथांमोनहा बे नोंथांमोननि गेस बख'नायनि फैसाया मानो थाखाय हाबाखै, साबसिडिया मानो थाखाय हाबाखै, बेखौ नायनो थाखाय नोंथांमोनहा नोंथांनि आधार कार्ड, बेजों लोगोसेनो नोंथांनि एकाउन्ट पासबुक आरो कन्जुमार नाम्बार, आरो बे मोनथाम बुस्थुखौ लानानै फैफा। लोगोसे मबाइल नाम्बारबो नांगौ, नायनायाव माने OTPबो थाङो। बेजों लोगोसेनो जाय बिथांमोना EKYC होआखै बिथांमोनखौबो EKYC होगोन, आरो फिंगारप्रिन्ट होनांगौ दङब्ला बिथांमोननि फिंगारप्रिन्टखौबो होनाय जागोन। आरो मानि थाखाय हाबाखै बेखौबो नोंथांमोननिखौ बानायना हरगोन आरो अफिस स्टाफनिफ्राय। दा बेखौनो आं नोंथांमोनखौ गले खावलायहरो, जाहाथे नोंथांमोनहा गाबोननि गेजेराव फुंनि 10 रिंगानि समाव नोंथांमोनहा जोंनि नैबे आवदां बाजाराव जाहाथे फैयो, आं बेखौनो नोंथांमोनखौ गले खावलायहरदों। आरो नोंथांमोनहा फैयालासिनो थानो नाङा, माने नोंथांमोनहा अफिसाव थाङोब्ला गोबां रां रुफा खरस जायो।
आरो बेजों लोगोसेनो समायाबो नोंथांमोननि थाखाय थोआ बयबो माने मावनानै जाग्रा गोजा बेनिखायनो जाय बिथांमोनहा बेफोरबायदि प्रब्लेमाव गोलैनानै दङ गाबोन फुंनि 10 रिंगायाव नोंथांमोनहा जोंनि आवदां बाजाराव फैब्लानो जाबाय आंखौ लोगो हमफैगोन फैफानायाव बेखौनो आं बुंहरखायो आधार कार्ड पासबुक मबाइल लाफा मबाइल नाम्बाराथ' इम्पर्टेन्टखा गोनांथार आरो बेजों लोगोसेनो कन्जुमार माने गेस बख'ब्ला मोनसे कन्जुमार नाम्बार मोनो बेजोंसो फैसाखौ सोनो हायो दा बिनि थाखायनो आङो नोंथांमोनखौ गले गले खावलायहरदों माने दहायसो जोंना काजलगावनि अन्जना ओइचपि गेस एजेन्सिनि जाखिनि मालिक बे बिथाङा आंनाव फन हरनानै बुंहरदों सानसुमा माने नोंनि एरियायाव एबा नोंनि बेनिफिसारि नोंनि कन्जुमार बिगोमाफ्रा बेसे बुरजा EKYC होयै दङ फैसा हाबै प्रब्लेम दं बैसोर मानसिफोरखौ बेनिफिसारिफोरखौ नों लिंहरनानै दोनजोब जोङो गाबोन अफिस स्टाफनिफ्राय थांगोन होननानै